खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव गुवाहाटीआव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव सिसिट'वानि मोनसे गोनांथार जथुमा जानानै थाङो। कोअर्डिनेशन कमिटि फर ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम थामहिनबा सिसिट'वानि आफादगिरि सुकुमार बसुमतारीनि मासि लानानै सामलायनायाव आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि गोबांथार जेंना जेंसिफोरखौ लानानै मैया गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव गुवारै सावरायनाय जानानै थाङो। सिसिट'वानि लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजायाबो बाहागो लायो। फारियै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो थुनलाइ नेहाथारि सानसुमा बर' आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर' बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। हरमनप्रीत कौरनि दैदेननायाव भारतारि आइजो क्रिकेट हानजाया थांनाय सानखालि बार्मिंघामनि एजबेस्टनाव आईसीसी आइजो T20 बुहुम कापनि 6थि गेलेनायाव पाकिस्ताननि हेंथायै गेलेदोंमोन आरो भारतारि आइजो क्रिकेट हानजाया पाकिस्ताननि हेंथायै देरहासार जायो। भारतनि आइजो हानजाया आईसीसी T20 बुहुम कापआव मोजाङै जागायफिननो थांगासिनो दं। पाकिस्ताननि बेरेखायै 6 उइकेट खोमानानैब्लाबो गासै 170 रान बानायखांनायनि उनाव भारतआ मोनसे बलिं रेकर्डजों गोरलैयैनो पाकिस्तानखौ फेजेननो हादोंमोन। बेराफारसेथिं पाकिस्ताना 106 रानल' खालामनो हादोंमोन, जायनि जाहोनाव भारतआ पाकिस्तानखौ 64 राननि फारागथियाव फेजेनो। थारैनो बर'नि गेजेराव फिन आरोबाव गोदान आफाद जोनोम जागोन नामा? फैबाय थानाय समफोराव बर'नि फिन आरोबाव हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जागोन नामा? बेफोर सोंथिया फैदों गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों एबा नुनो मोनगासिनो दंदि गावनि गुबै महर मोखांखौ होथेनानै माखासे अजद गोनां बाथ्रा बुंनाय, जेराव नुनो मोननाय जादों अयथासार बड'लेण्ड पेज मुंनि फेसबुक पेजनि गेजेरजों गावनि मोखांखौ होथेनानै माखासे दाबि खालामनायखौ थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा सोर? मानो बेबादि सिनाय मोनै सुबुङा अजद गोनां बाथ्राखौ बुंदों? बेखौनो लानानै गोबां सुबुंफोरा गोदान आफाद जोनोम जासिगोन नामा? गोदान आफाद जोनोम जागोननि इसारा नामा? बेफोरबायदि सोंथिखौ खालामदों। बावैसो सिगाङाव बे पेजनि गेजेरजोंनो गुवाहाटीआव जिउ गोमानाय सुस्मिता बसुमतारीनि न्याय नागिरनानै माखासे गारां दिखांनायखौबो नुनो मोननाय जादों, जेराव रायजो राजा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? नैथि खेबनि थाखाय आसाम हादोरसानि गिबि मन्त्रि महरै बिबान रुजुननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सानखालि मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों हादोरसानि सुबुंफोरखौ बिबुंथि लाखियो आरो गोबां गोनां आयदाफोरनि सायाव बिथाङा फिननाय होयो। गिबियावनो गिबि मन्थ्रिया हादोरसानि सुबुंफोरखौ थांखिनानै बावैसो सिगां जानाय बिधानसभा बिसायख'थियाव सुबुंफोरा हानायमानि बिजेपि दोलोखौ हेफाजाब होनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। इउसिसि बिल थिसननाय 6 जुलाइ खालारनि बाजेट जथुमानि उनाव सुबुं अनसाय स्किमफोर जेरै अरुणोदय आरो गोबांथार गोनां मुवा बेसादफोरखौ साबसिडि बेसेनाव राननाय गुबुन गुबुन स्किमफोरा आगस्त दाननिफ्राय जागायफिनगोन आरो नेम बादियै सोलिबाय थागोन होनना गिबि मन्थ्रिया बुङो। गुवाहाटीनि मिरु बाथौ महासभानि नब्लाङाव बावैसो सिगां दाजानाय गोदान आफाद UTCFA नि गोनां सावराय जथुम जानानै थाङो। आसामनि गासै ट्राइबेल फरायसा आफाद, मेलेमजिबि सुबुंफोर, गागि सुबुंफोरजों लोगोसेनो सावरायो गोदानै दाजानाय UTCFA नि दैदेनगिरिफ्रा। मैया बे मेलखौ दैदेनो बनस'नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीया आसामनि ट्राइबेलफोरनि जेंना दाबिफोरखौ लानानै खौसेयै गारां दिखांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जारुबारि गामिनि बिफा बाबुल बसुमतारीनि आंगो फिसाज्ला रत्नेश्वर बसुमतारी 16 बोसोर बैसोनि उन्दै हौवासा गथ'आ दैमायाव दुगैनो थांनायाव जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला रत्नेश्वर बसुमतारी आरो लोगोसे गासै 3 लोगोफोरा महालक्ष्मीआव मोनसे दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगि जायो। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जारुबारि गामिनि बिफा बाबुल बसुमतारीनि आंगो फिसाज्ला रत्नेश्वर बसुमतारी, जा 16 बोसोर बैसोनिमोन, बियो दैमायाव दुगैनो थांनायाव जिउ खहा जादों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला रत्नेश्वर बसुमतारीजों लोगोसेनो गासै 3 लोगोफोरा महालक्ष्मी सुइस गेटआव दुगैनो थांदोंमोन। बेबायदिनो दुगैना खर'आव सेम्पु लागायना दैमायाव बाज्रुमदोंमोन। लोगो लोगो रत्नेश्वर बसुमतारीया दै सायाव जाखांफिनासै एबा दैनिफ्राय ओंखारफिननो हायासै। दै सायाव जाखांफिननायखौ लानानै एबा नुनानै लोगोफोरा संखिहाबनानै लोगो लोगोनो बिश्वनाथनि NDRFखौ खबर हरनानै रत्नेश्वर बसुमतारीनि गोथै देहाखौ बोखांना मोनो। रत्नेश्वर बसुमतारी बिथाङा 8 थाखोआव फरायनाय 16 बोसोर बैसोनि सेलायखाथि फरायसालिनि सासे फरायसामोन। बिथांनि थैना थानाय गोथै देहाखौ मोननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बयखौबो सांग्रांथि थानो खावलायदों। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। नोंथाङाबो फैयो नामा भैरबकुन्द'आव? नोंथाङाबो जुदि बेरायनो फैयो अब्ला आसाम, भुटान आरो अरुणाचल सिमायाव थानाय भैरबकुन्द बालिमु लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैनो हागोन। गंसे गोदान बर'नि हटेल, बे गलाया दं अरुणाचल प्रदेशनि बालिमु लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव। बे गलाया सासे बर' लाइमोन सिख्लानि, जाय बर' लाइमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सिनायजानाय। बिथाङानो जादों सानु केम्प्राइ। बिथांनि हटेलनि मुङानो जादों केम्प्राइनि इसिं। बे हटेलाव ओंखामजों लोगोसे गोबां बायदि रोखोमनि जानाय मुवा बेसाद मोननो हागोन। बर'नि साम', सबाय, अमा हांनाय, अमा सावनाय, अमा ग्रेभि आरो गोबां बायदि बायदि रोखोमनि हांसो, दाउ बेदर, एम्फौ, मैसो गोरान, बोरमा खासि बायदि बायदि गोथाव गोथाव जाग्रा जामुंखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङाबो माब्लाबा भैरबकुन्द'आव दावबायनो फैयोब्ला अरुणाचल, भुटान आरो भैरबकुन्द सिमासिम बे सानु केम्प्राइनि इसिं हटेलाव हाबलांनो हागोन। केम्प्राइनि इसिं हटेला 1 किल'मिटारसिम फ्रि अफ कस्ट जाग्रा जामुं गथायगोन अनलाइननि गेजेरजों। नोंथांमोना जुदि थाङोब्ला बेयाव थाबनानै जाहैनो हागोन। लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नोंथाङा जुदि अर्डार हरनोबो हागोन अनलाइननि गेजेरजों। नोंथांनि लुबैनाय बायदि जाग्रा जामुंखौ अनलाइन खालामनो हागोन। बेफोरबायदि सुबिदाखौ लानो थाखाय नोंथांमोना 81248306 नङाब्ला 6002690028 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। हायुङारि फेशन श'आव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। आसामनि बङाइगाव जिल्लानि थागिबि जाना महन बसुमतारीया मुम्बाइनि फिल्म सिटीआव खुंजानाय ग्लेमार्स इन्टारनेशनेल इन्डिया फेशन दिन्थिनाय बादायलायनायाव मिस्टार ग्लेमार्स इन्डिया इन्टारनेशनेल 2026 बिमुंखौ देरहासार जानो हादों। 5 जुनाव खुंजानाय बे फेशन श'आव जाना महन बसुमतारी बिथाङा सा सानजा रायजो नर्थ इस्टखौ आसाम रायजोनि जानानै रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। मिस्टार उदय बरा CMDआरि CEO नि नाजानायाव क्रिएटिभ पिक्सेलजों खुंजानाय बे मानगोनां हाबाफारियाव हादोरनि मिस्टार, मिस, मिसेस आरो किड्स केटेगरिफोरा बाहागो लादोंमोन। बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि मिरु मावफुं जथुम्माया डिमाकुसियाव मोजाङै जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्ला आफाद आरो बेरगाव प्रेस क्लाबनि बानजायनायाव मैया सानसेनि हाबाफारिजों सुख्लायनि कंलेन्ड वाटार पार्कआव खुंनाय जायो। बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि शंकर चौधुरीनि मासि सामलायनायाव खुंजानाय मेलाव बड'लेण्डनि गंबा जिल्लानि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां खौरांगिरिफोरा बाहागो लानाय मेलखौ जागायो गाहाय नेहाथारि रमेन दासआ। मैयानि मावफुं मेलाव गोबां गोनां थांखिफोर नाजावनाय जायो। मावफुं मेलनि उनाव माखासे दाबिफोरखौ सुफुंनांगौनि थाखाय BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनायनि थांखि आजावो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।